हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नै दा बेयावहाय दङ जोंना आसाम टेटनिनो बेयाव दङ जोङो बर'निफ्राय लाबोदों जिहेथु नैबे इउनिटआव मोनसेयाव नाय पेपार वानाव जोंना लानानै जोब्बायानो नैबे मोनसेल'थारसै बे जाहैबाय बर' हांखोलारि फारि हांखोलानि फारि एबा हांखो हालानि फारिफोर आरो साजायनाय दाजाबनाय दा बे जेबो नङा बेखौ क्लास्टारखौनो होननाय जादों क्लास्टार बर' हांखोनि क्लास्टार सोदोबा मा हिन्दीआव जोङो बाराखरि होनना बुंदों बेनो बेनिफ्राय आरो इउपिआवबो नाय इउपिनि बर'आवबो नुगोन नोंथांमोनहा बाहायनो नाय बेबो एखेयानो दङ नै हांखो जथायनाय दाजाबनाय बे मोननै बेनो लास्ट बे इउनिटनिफ्राय माखासेया गासिबो भिडिअ जाखांजोब्बाय बेखौ नोंथांमोना नायनो हागोन प्लेलिस्टआव दङ बर' ग्रामार होननायाव नङाबा टेट एग्जाम होननायाव नायबाबो नुगोन दानिया बेयाव नोंथांमोननि थाखाय आं मोनसे सुबिदानि थाखाय लाबोदों मा बर' हांखो दाजाबनायाव जोंहा मा बर'निनो फरायसालिफोराव हांखो दाजाबनायखौ फोरोंनो थाखाय नैबेबायदि गोबांथार चार्ट बानायना हरदों आरो जोंहा जितु सरकारानो हरगोन जोंनि बेयावनो थांनानै फोरोंहैनांगोन बेखायनो बेयाव नायनानैनो हमनो हागोन आरो दा जेसेबां बुरजा दं बेखौ आं होजोबनो हायाखै बेखायनो गोबांथार जोबोद बुरजा हरो बेनिनो गेजेरावहाय गोनांखौ लाबोना होफैनाय जादों दा बे बाराखरिनि बे महर जागोन बेनिफ्राय बेनि सिगां मोननैसो बाथ्राखौ जों मिथिना लानो नाय बेयाव नुगोन मा बाहाय नायदो बर' रावाव गारा हांखो हारसिङैनो मोनसे सोदोब लानो हानाय बेबो दङ बेखौ बारे बुंबोगासिनो जेरैहाय ए नंगौ अ होनबाबो अ नंगौ इ होनबा बि होननाय जायो नाथाय बेखौ स्पेसियेलि जोङो रावसा एबा डाइलेक्टआवसो नुयो होनदों नंगौखौनो होनखायो एबा अब्लाबो जोङो मा खालामो जोङो मानगोनां रावावबो जेब्लाना जों सल'मा बेफोराव रायलायो आरो बेनिफ्राय रिपर्टेड वार्डफोर सोदोबफोर लिरो रायलायनाय समाव बाथ्राफोरखौ जोङो लिरफायो जेनेबा सोरबा सोरखौबा बुजायनाय समाव बाथ्रा बुंनायाव फिननायाव बुंनांगौ जायोबा ड्रामाफोराव माने फावथिनाफोराव ए नंगौ नैबादि होनो आरो ए होननाय बेफोरखौ होननाय जादों बेफोरनो बेनिफ्राय नेक्स्टआव दङ बर' रावाव गारां रिंसारथि आरो खौरां रिंसारथि मोननैजोंबो जागायनाय सोदोब मोननो हायो होनदों सोदोबनि फार्स्टआव गारां हांखो जेरै अर दङ इन्दियाव इ दङ थिग बिदिनो जोबनायाव खाराव नै र मावाव गोजौआव जोबनायाव अ बयबा उआव बेफोरबादि गारां रिंसार खौरां रिंसार मोननैजोंबो जागायनाय मोनो मोननैजोंबो जागायनाय मोनो नैबे एग्जामपोलाव दङ नैबाव दं खाराव ख मावाव म बे आरोखि बेनिफ्राय आरोबाव बिनिनो जोबनायावबो मोनोनो जेरै बिलाइयाव जोबनायाव इया जोबदों आरो रआव जोबनायाव रआ खौरां रिंसार दा बेनिफ्राय नायदो बेखौ हाखागोन गिबियावबो बर'आव गारां रिंसार खौरां रिंसार जोबनायावबो गारां रिंसार खौरां रिंसार थायो गेजेरावथ' थाखायोआनोखा दाना बर' रावा मोनफा दाजाबथायारि राव होनदों बेखौ गोसोआव ला मोनफानि उनाव मोनफा दाजाबनानै गुबै सोदोबनि उनाव सोदोब दालांहोनो हाहैयो होनदों रिंसारथिफोरा एग्लुसिनेटिं बेनिफ्राय नायदो बर' रावा खौरां रिंसारथिनि उनावसो मा रिंसारथिजों थाफाना सोदोब दालाङो होनदों गारां रिंसारथआ खौरां रिंसारथिनि उनावसो थाफानानै सोदोब दायो होनदों बेयाव गासैखौबो जोङो लाया मानो होनबा बेयाव जोङो बर'आव गुबै सोदोबफोरा एबा गुबै गारां रिंसारथिफोरा मा बेफोरखौ लानाय होनाय जादों जेरै नै बाहाय द लिरदोंबा द खौरां रिंसारनि उनावहायसो अखार गोजौ थायो बा लिरोबा बनि उनावहायसो गारां रिंसार थानानै आखार थानानै बा सियावबो स आरो इ होनदों नैबेनो गोरोन्थि खालामगोन मा सनि सिगां जोंना इकारा जोंना सिगाङाव दङ सनि सिगां नाथाय बेखौ जेला हांखो सिफायो अब्ला जों मा लिरगोन ब दाजाब इसो लिरगोन नै बिखौ अब्ला जोंना मानि सिङाव थादों खौरां हांखोनि उनावसो गारां हांखोआ थाफादों थिग बिदिनो बुखौबो बनि उनावहायसो ब दाजाब उ लिरगोन बैयाबो ब दाजाब ए बेया ओमफ्राय बैयाबो ब दाजाब ओइ बोआबो ब दाजाब बौआबो ब दाजाब औ बेखौसो जोङो लिरलांगोन दा बेखायनो गारां हांखोआ खौरां हांखोनि उनावसो थानानै मा जायो बाथ्रा एबा सोदोब दायो होनदों बे नुनायाव जानो सिगाङाव थाफायोब्लाबो जोंना इया मा उनावसो जायो बेखौ गोसोआव लाथारदो बेनिफ्राय जोङो दानिया फैदिनि सरकारा हरनाय फरायसालिफोराव गोरा सोदोब बेफोरखौ दा गोदो नै बिसोरो सिगांनिफ्राय गोरलैखौ मोनगोन लासैनो गोरा जालांगोन आरो बेनिफ्राय आरोबाव स्पेसियेल आंनिफ्राय मा क्लास्टारफोरखौ जोङो सिनायना लानांगौ बेखौ होबावगोन आरो दा बेयाव दङ नै द आरो उ बेखौथ' मिथिगोन दुआ द आरो उ बे आरो नैबेयाव जाहैबाय जोंना मा बे र'आनोखा दाइबिन र' बेखौ जोङो मा नुयो खौरां हांखोआव नुयो हांखो दाजाबनाय जथायनायसो होनखादों नालाय हांखोफोरखौ लाजोबनांगोन थारमाने
बर'नि खौरां रिंसारथि 62थाखौल' लानो नाङा गासै हांखो 40थाखौनो लानांगोन थारमाने बे र'आनो बेयाव दाजाबनाय गैया बे र'आनोखा खौरां हांखोनि सार्टखौ नायबानो नुबाय आरो मा म दाजाब आ बेयो दा बेयो द दाजाब आ बेबो एखेयानो द दाजाबा धु बेबो धजों उजोंआनो बे धु दानिया नैबे जाहैबाय ध ओमफ्राय नैबे गोलाव उ बेजों दाजानाय धु बेनिफ्राय भै बेथ' मिथिखाबाय बेखौ अगजों ऐखार बे द नैबे द दे बेयो द बेबो द मोनसे दजों आजों दाजाबनाय आ बेनिफ्राय बेथ' मोदनान्न बेयो न'आनोखा बेयो सिफायजानाय नंला आखारबो नङा बेयो दा थिग बिदिनो नैबे गोरलैजोबखा बेखौ हाखाजोबगोन बयबो स्क्रिनजों लाना होबाय म उखार औआ बे औखा ऐया ऐखा ख उखार ल इखार लि ज उखार जु ता आखार थ आखार ता क उखार कु र इखार रि बे ब आखार बा थ उखार थौ न इखारनि त क उखार कौ थ उखार खौ ज उखार जौ नैबे मोनसेया जाहैबाय मा ट'जों अ माने अखार होमबा थ दाजाब अ जागोन बेहा ट आरो अ बे मोननै जागोन बेनो जाबाय अखाफोर बिन्दो चन्द्र बिन्दो दानिया फारि फारि थांगासिनो बेयाव नायदो होमबा ज'जों अखार अजों दाजाबदों ज दाजाब अ ज इखार जि ज थ अखार अ र थ ल बेथ' नङा क अखार बे अखारखौ सिनायथिनो थाखाय होनाय जादों र आखार आ बेनिफ्राय नायदो गोबाव खालामाजासे नायदिनै नुलांगासिनो थागोन दु द उखार दु बे र'आनो र' बे सिफायनाय नङा बे खौरां हांखोखा म'a बे थांबाय बेखौ हाखासिगोन नैबे गोलाव उ ध'जों गोलावजों बे द'जों आखार दा बावैसो लानायनो दाना नायबावदो नै क्ष' बेबो ज' बेयाव नांगौआ जोंना मा गासिखौबो हाजोबगोनानो नैबे मोननैखौ नायदो अङ आखार अङजों आखार आ बेयो र'जों आखारजों बे दायबिन्द्र' खुरथायसिन र' बेयो आखारजों खौरां हांखोनि दानिया नायदो सु गोलाव उ द'जों अखारजों झ'जों उखारजों र'जों उखारजों बे एखेयानो जोबखा बेखौबो हाजोबगोन नैबाव नायसै दाना नैबाव मोननैसो दङ गोरा गोराया बेयाव नायदो नैबे मोनसेखौ नायसै बेयाव दङ मा ध'जों आजों स'जों आजों दं बाहाय स'जों आजों मोजां नाय स'जों नैबे नैथि स' प्रथम स' द्वितीय स' होनाय नैथि स'जों द'जों दाजाबदों आरो मोनसेया उननाथ' आखार आ नैथि स' द' आ बेयो बेनिफ्राय नैबे नायदो बेखौथ' मिथिगोन स'जों थ'जों ओमफ्राय आखार आ स्टा ओमफ्राय नैबे नायदो बेयाव दङ नैबे बेयो भ'आ फैग्रोगोन भ ओमफ्राय द ओमफ्राय इखारनि इ भ द इ बे ओमफ्राय नैबेखौ नायोबा नुबाय मा स आरो फ ओमफ्राय नैबेथ' नय दन्द न'जों द'जों मिथिबाय ओमफ्राय दानिया नैबे ल'जों ट'जों बेखौ मिथिगोन नैबे न'जों थ'जों गोसोआव ला न' आरो थ' बेखौ हागोन नैबेखौ नायसै दाना नैबे मोनसे बेयाव मोनथाम दाजाबनानै दङ बेयाव बे स' आरो मोनसे स' दं बेनो सबाव ओमफ्रायसो थ' ओमफ्राय दाना नैबे गाहायाव दंबावो र' बे मोनब्रै जानानै दङ स' थ' र' बे मोनब्रै दाजाबनानै दङ बेयो हिन्दी सोदोबफोराव लिरनाय बांसिन बायदि मोनब्रैफोरा बर' बिजाबफोराव थाया नैबे न'जों ध'जों आखार बे बेनिफ्राय नायदो नैबेयावहाय नुबावगोन नैबे जाहैबाय न'जों ध'जों दा लिरनायानो एखे नैबे स'जों भ'जों गोलाव उखार नैबेखौ नायनांगोन दाना नैबे मोनसे बे जाहैबाय जोंना मा जेब्लाबो मोनफा खौरां हांखोनि गोजौआव थानाय ओरै र' गोजौआव थाहैनाय रे बा बियो र' आरो बे जेब्लाबो मा जाय दाजाब जागोन क्लास्टार खालामजागोन बेनि सिगाङावनो थायो जेरै जाय नायबा मा नुगोन बेखौ र'आसो फैग्रोगोन बेनि उनावहायसो थ' फैगोन थ' बेनि उनावहायसो मा फैगोन इखारा फैगोन इ र' थ' इ बेसो बे दानिया मा नुगोन अब्ला नुबाय
बेखौ दा मोनफा मोनफा खिन्थाबावगोन स थ इ बे सरि दानिया अब्ला नुनो मोनदोंमोन मा जोंना नैबे र ट आरो इ बेनिया दानिया बेयावहाय गोसो गोराया जाहैबाय नैबे बेयाव नायदो मा स्र बेयो स आरो र दाजाबनाय स आरो र स्र बेनिफ्राय स आरो र सरि मोजां नाय बे स आरो स्र नंबावा बियो स्ट्रसो जानानै दं स्ट्र स र स स थ आरो र मानोना थ आरो र मोननैजों ओरै जागोन आरो बेयाव सिगाङाव स दाजाबदों स्ट्र जाना दं बेहाय बेनिफ्राय आरो नैबाव नायदो बेयावथ' फ आरो थ बियो फ ओमफ्राय थ फ आरो थ दं बेयो बेनिफ्राय नायबा न आरो द अ नैबेथ' हाखागोन बेखौ ध आरो अ धजों अ बे नैबेल' गोसोआव लानांगौ नैबेयाव गोराथारा बे मोनसे आरो नैबेयाव मोनथाम क्लास्टार जानानै दङ मोनथाम क्लास्टार बेनिखौ आं दायो खिन्थाहैबावगोन लास्टआव गाहायाव दंखायो बेयाव जादोंमोन मा स'आ दाजाबदेरदों थ आरो र'जों थ आरो र'जों मोननैजों दाजाबनायावनो ओरै जाखायो आरो बेयाव स' दाजाबदेरदों बेनिफ्राय नायदो गाहायाव दंबावो नैबे मोनसेया नाय बे मोनसेखौ नायनांगोन बे जाहैबाय मा बे स'जों बे औवाग'जों दाजाबनाय बेनिफ्राय नैबेथ' म आरो न बेखौ हागोन बेनिफ्राय गोजौआव नायबावनोसै नैबेयाव दङ नै बेथ' स्टा बेखौ थांखांबाय नैबे मोनसेया जाहैबाय मा बे स'जों बे थ'जों दाजाबनाय स्ट आरोखि बे बेनिफ्राय नैबे ल आरो ट न आरो ध बेखौ हाखासिगोन ज'जों ज' दाजाबनाय दं दे बेयाव नैबेना ज' ओमफ्रायसो इ नैबे ज' इ ओमफ्राय दाना स्टु बेखौ स थ आरो उखा हाखासिगोन स थ उ स्टु बेनिफ्राय नायदो नैबेहाय दङ मोननैसो गोरा नायदो बेखौ हाखागोन नाय स आरो न बे मोननैनि बेनिफ्राय नैबेथ' हागोन बेखौ फ आरो बेयाव र' दाजाबनाय नैबे फ आरो र' बेनिफ्राय नैबेबो नायदो बेखौ मोदना न होनना जेखौ बुङो बेजों द'जों दाजाबदों बेनिफ्राय ख'जों र'जों ख र बेनिफ्राय नय दन्द बेखौ हाखागोन बेनिफ्राय नायदो ओरैजाय आरो दंबावो नैबेयाव माखासे स्कु स क आरो उ गोलाव बियो गोलाव स्टा बेखौ हागोन स्के बेखौ हागोन सिना नैबे सिना बेखौ नायदो बेयो स न आखार आ सिना बेनिफ्राय स्टा नैबेखौ हागोन स थ बेनिफ्राय स आरो फ बेनिफ्राय नैबे दहाय होननायनि र आरो स बे दाजाब्बा नालाय गोजौ ओरै जाहैगोन र आरो स बेनिफ्राय हाखासिगोन नयबा मोनथाम दङ नैबेखौल' नायबावदो न द आरो र बर' रावाव मोनथाम खौरां रिंसारथि मोनथाम जथाय खौरां रिंसारथि दङ जिहेथु जोङो खौरां रिंसारथिनियाव लाखांखाबाय बेखौ नायफ्रा नुदों बुजिदों दा बेखिनि बियो बेनिफ्राय आङो माखासे नोंथांमोननि थाखाय जथायनानै लाबोनाया जाहैबाय नैबेहाय नायदो रुल दङ माखासे बेखौ नायनांगौ जाहैबाय नैबेयाव नाय र'नि बेलायाव नाय बेयो र'नि आखुथाय जेलाना खौरां हांखो गुबुन मोनसेजों र'आ दाजाबजागोन र'खौ सिगाङाव होनानै जेनेबा ख दाजाबगोन ख अब्ला मा जागोन होनदों गोजौआव थाहैगोन होनदों र बेखायनो बियो रेप जेरै जाहैबाय ज आरो र जानाय लोगो लोगो मा जादों गोजौआव थाहैदों नैबे बे मोनसे बेनिफ्राय जाय खौरां हांखोजों दाजाबगोन बेयो सिगाङाव थानानै र'आ उनाव थायोबा बे मा जागोन दाजाबोबा गाहायाव र'आ नैबायदि गाहायाव फैगोन आरोखि बेखायनो बेयो जेरै ज आरो र'आ उनाव जानायनि थाखाय र'आ उनाव थानायनि थाखाय आरो र'आ सिगाङाव थायोबा नैबादि गोजौआव बारखोयो होनदों बेखौ गोसोआव ला नाथाय गोजौआव बारखोनायाव खायफायानो रि सानो रिनिया गाहायावसो थायो रिया नैबे रिनि रिकार्डआ गाहायावसो थायो जेरै कृष्ण लिरोबा नै गाहायावसो फैयो कृष्ण बेनिफ्राय
नैबे मोननैखौ नायदो बेखौ नायनांगोन नैबेखौ जोङो टेक्स्ट खालामनानै नायबाबो नुगोन बर' माबायाव बर' किपेड बाहायनानै बेयो जाहैबाय मा नै दालि स'जों र' दाजाबबा बेबायदि जायो बेखौ नाय बेनिफ्राय नैबे मा नुदों नयथनथ' नङा बियो न' आरो थ' बिदि नङा बेयो मोननै थ'जों दाजाबनाय थ' आरो थ' बेखौ दाजाबोबा मा जायो होनदों थ'नि खाथियाव आरो नैबाव ओरै थादेरो होनदों नैबे बेखौ नाय बेनिफ्राय नैबे मोनसेया नाय बे मोननै स' आरो अ'जों दाजाबोबा बेबायदि जायो होनदों बेनिफ्राय नायदो ट्र' गुबुन गुबुनफोरजों र'आ दाजाबोबा गासिबो ओरै फारसेल' थाजोबो नाथाय नैबे आरो नैबे मोननै थ'आव बे मोननै थ'आव र'आ दाजाबोबा ओरै जायो बिदि नै बिदि टेक्स्ट खालामनानै नाय नुगोन बेनिफ्राय आरो दंबावो नायबाव मिथिनांगौआ नैबेसोरो नैबे बेयो जाहैबाय मा ट' आरो र' दाजाबोबा ओरैसो जायो होनदों ट'ना नैबे खनाजों ओरै फैया ओरै नैबेसो जायो नैबे ट' आरो र'जों बेखौ नायथारनांगोन बेनिफ्राय नैबे झ आरो अ'जों दाजाबबा इ आरो उ बादि नुगोन झ'जों उजों दाजाबनायाव बिदि जायो होनदों बेनिफ्राय द'जों उजों दाजाबबा बिदि द'जों द' मोननै जाबा बिदि बिद्या बिदि जाबा बिद्या हिन्दी सोदोबफोरनि आरो बेनिफ्राय लास्ट नायनांगौआ जाहैबाय मा अंखौबो खौरां हांखो रिंसारथि खौरां हांखो लादोंबा मिथिखागोन जेलाना लास्टाव जोबनायाव अंग थायो बेजों आ दाजाबोबा उनिसारनि महरा अंग महर लाथारगोन जेरै दालाङाव उनिसार जादोंमोन नाथाय आ दाजाबनानै दालाङा होदों आ दाजाबनाय लोगो लोगो दालाङा उनिसारा अंगआव सोलायदों दाजाबबाबो बिदिनो जोबनायाव अंजों दाजाबोबा अंग महर लाथारगोन उनिसारा फैनानै मा जानो बोलां जानांगौ बोलाङो जादों बे मोनसे दा बेखिनि बेफोरखौ नायनो हाबानो सिफायनो हाबानो जथेस्थ' आरो बेनिफ्राय जोङो गुबुन गोरा बे पइन्टखौ जोङो गैया होननानै सानो मानोना बयबो हाजोबगोन बेनिफ्राय जोंहा मा सोदोब दङ सोदोबावसो गोबां गोरा गोरा थाहैनो हागौ मोखास्थ' हायाबा खायफाखौ हाया जानो हागौ दा बेखायनो उननिफोराव थाब लानो थाखाय नाजानोसै बेखिनिमोन एसेनोसै गोजोन्थों